खुलुमबाय रायजो-राजा नोंथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरग्रोयो। दिनैनि बे भिडिअआ जागोन मोनसे बर' रायजो-राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। माने दिनै एबसुआ मोनसे हेल्पलाइन मबाइल नाम्बार फोसावदों, मोनथाम मबाइल नाम्बार फोसावदों। माने बेवहाय नोंथांमोना जेखिजाया माने प्रब्लेमाव नोंथांमोना जेखिजाया प्रब्लेम गोलैदों, माने हिन्जाव माहारि एबा गथ'फोर नोंथांमोना जेखिजाया प्रब्लेम गोलैदों मायावबा थांनानै जेखिजाया जायगायावनो नोंथांमोना थांफ्लांनानै एबा जिखुनु जायानो प्रब्लेम गोलैदों आरो नोंथांमोना बेवहाय मोनथाम नाम्बाराव फन खालामनानै मदद बिहरजागोन। बेवहाय दा फोसावदों एबसुआ मबाइल नाम्बार मोनथाम, नोंथांमोना नायजायो, नैबे स्क्रिनाव नायजायो मबाइल नाम्बार आरो लिरनानै होखादों बेवहाय बायदिसिना माने मा प्रब्लेम जायो नोंथाङा बेवहाय नोंथांमोना मबाइल नाम्बाराव फन खालामनानै मददखौ बिहरजागोन। बे जोंनि बर' हारिनि थाखाय माने जोंनि हारिखौ माने मोनसे रैखाथियाव लाखिनो थाखाय जोंनि जेरै दा गोबां जाथाय जागासिनो, बर' आइजो माहारिफोराबो बुथार जागासिनो, रेप जागासिनो एबा बायदिसिना आरो सेंग्रा सिख्लाफोराबो बायदिसिना आरो ड्राग्स लानाय लानाय बेबायदि जागासिनो आरोना। माने जोंनि हारिनि सेंग्रा सिख्ला बायदिसिना हिन्जाव माहारि बिथांमोननि रैखाथिनि थाखायसो बे नाम्बारा आरोना। नोंथांमोना जेखिजाया मददखौ बेवहाय बिहरजागोन। बेवहाय लिरनाय होखादों मा जाथायनि गेजेराव नोंथाङा बेवहाय मदद बिहरजागोन। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामला, बिदिनो नोंथांमोननो गोजोन खौरां एन्टारटेनमेन्ट बायदिसिना भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव आङो लाबोबाय थागोन। आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामगोन। बेनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। आरो आङो एबसुखौ गोसो गोरबोजों जोबोद साबायखर बावनाय थाबाय। मानो होनोबा जोंनि हारिखौ रैखाथियाव लाबोनो थाखाय माने बिदि राहा लामा लानायनि थाखाय आङो गोसो गोरबोजों जोबोद साबायखर बावनाय थाबाय। खुलुमबाय। लोगो मोनफिनगोन जोङो नेक्स्ट भिडिअ रायजो राजाफोर।